लोगोफोर नै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय लोगोफोर बेनो जाबाय जोंनि UN एकाडेमि कुमारकाटा स्कुलनिफ्राय जोंनिनो स्टाफ लोगो राजेन सारा 4th ग्रेडआव साख्रि मोनबायमोन आरो ओमफ्राय बियो थांनोसै नालाय ओंखायनो जों स्टाफफ्रा बिथांखौहाय बिदाय होदोंमोन ओमफ्राय जानाय लोंनायबो जगार खालामदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लाबोबाय नोंथांमोना गाज्रि मोनाबा अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय बिदाय जानायनि खाना संगासिनो गथ'खौ लादो नै अमा बेदरा मोनबाय नै बरादा मा थिनो बेखौ जों मिथिया आंबो थांनो गोनां जानो हागौ बहाबा बा सोरबायाबो थांनो गोनां जानो हागौ जों जेसेबां हायो खिन्थु जों हानायसेबां नोंसोरखौ गियान होनायाव नैबे फरायसालिखौहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो जुजिनायावहाय जों माब्लाबाबो जेननाय नङा दा बे हिसाबै आं गाबोन समफोर थाङो गोरायै फैगोन आं जेरै जलेन दैमारि बिथांनि उनाव गिदिर बिबानखौ लादों बेबायदि गिदिर बिबानखौ रुजुननो थाखाय सोरबा फैगोन दिनै नैबे समावहाय जोंहा राजेन चौधुरी बिथां बिथाङा जोंनि सासे फुराना आरो एक्सपार्ट सासे आखा फाखा फोरोंगिरिमोन फरायसाफोरनि गोसो गोरबोआव जायगा लानाय सासे फोरोंगिरिमोन बिथाङा गोबाव सम फोरोंनायनि उनाव एक्सपिरियेन्स जाबायमोन मोनसे बयबो मिथिगौ आरो जोंनि सासे अनजाथाव सासे फोरोंगिरि जोङो दिनै बिथांखौ बिदाय होनो गोनां जादों आं बिदाय होनायाव गोसोआव एसे माबा नांगौ जाबा दुखु मोनाखै मानो दुखु मोनाखै बिथाङा जोंनिफ्राय गोजान जालांनो हागौ नाथाय बिथांनि साननाय हनाय गोसो गोरबोआ बेवहायनो थागोन आरो बिथाङा ओरैनो ओंखारलाङाखै बिथाङा गावनि जिउआव थांनानै थानायनि थाखाय गोबाव सम नैबे UN एकाडेमियाव सासे फोरोंगिरि हिसाबै नोंसोरखौ फोरोंनाय बिबानखौ लानायनि उनावबो बिथाङा गावनि थांनानै थानायनि थाखाय मोनसे साख्रि नागिरदोंमोन नागिरबै गोबाव समनि उनाव बिथाङा दिनै मोनसे साख्रि मोननो हादों आरो बे साख्रि मोननाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय मानो गुबुन गुबुन हारि माहारिजों साग्लोबनानै थानाय बे 130 नै लोगोफोर स्टाफफोरा सारखौ बिदाय होनायजों लोगोसे स्टुडेन्टफ्राबो बिदाय होबाय आरो मानोना सारा बे स्कुलाव गोबां दिन थानानैहाय फोरोंबाय थाबाय 9 बोसोरानो जाबाय खोमा सारा गथ'फ्रा बिदाय होबाय आरो नै मानोना उफाय गैयाना बयबो गाव गावनि लाइफनि थाखाय माबा मोनसे मोजां नङा मोजां लामा नागिरनानै लानो गोनां जायो बेबायदिनो सारा मालाय खाफालाव दं साख्रि मोनबाय जोंहासो मोनासै लोगोफोर होबाबो जाया मा खालामनो मालाय सारा टेटआवबो पास जानानै दङ आरो 3rd ग्रेडआवबो 4th ग्रेडआव पास जादोंमोन नाथाय 3rd ग्रेडआवहाय 5आव थालांबाय 4th ग्रेडआव पास जाबाय आरो उफाय गैया बिदाय होनो गोनां जाबाय बयबो लाइफनि थाखाय साबसिन हामसिन लामाखौसो लानो गोनां जायो नालाय नै गथ'फ्रा बिदाय होगासिनो सारखौ बिरादनो सोरबा बायदिया गाबबायबो दुखु मोनबाय गोबावथार लोगो मोननानै बेयावनो गुलि थाबाय नालाय मोनसे फरायसालि होनोबा गंसे न' बायदिसो जाहैयो माने सानफ्रामबो न'निफ्राय थांनानै बेयाव सानसे फुंनिफ्राय मोनाजासिम बेलासिजासिमबो थानाय जायोना ओंखायनो मोनसे बोरैबा नाङो आरो गोसोआवहाय मोजां मोनो माने बयखौबो मोखां नुयो रायबाबो मोनबाबो गोजान जायगानिफ्राय फैनानै ज' जाफैयोना मोजां मोनो आरो बे सारा जोंना आर'नाइखौनो गानखोलायनो हायाखै नायलांदो लोगोफोर खोन्थानोसै आङो एसे होनो थाखाय जेबो गैयाब्लाबो खुलुमनाय बिदाय होनो हागोन बिदाय होगासिनो सारखौ खुलुमनो हे फैजोब्बाय गथ'फ्रा खाथियाव लाबो
सङा रावनावबो थि नङा दा जेरै नोंसोर बेहाय LKG निफ्राय क्लास 10 सिमनि थाखाय एडमिसन लादों क्लास 10 पास जालांखांनायनि उनाव बयबो UN एकाडेमि कुमारिकाटाखौ खोमसि मोखांजोंबाबो नागारलांखानांगोन बे अराय सैथोखा थिग बिदिनो आंबो गोसो गैयाब्लाबो दिनै नोंसोरबायदि अनसुला फरायसाफोरखौ नागारलांनो गोनां जाबाय मानो होनना बुङोब्ला जोंनि जिउनि गोनांथार बाहागो जिउ खुंनाय दिनैसो नै ओंखामानो गोथां जादों जोंना एसे नै बियो अनला दाउमोन जाजोबलाय लांबाय दासो ब्लग लानो रोंदों नै अमाया रोगो रोगो राननानै दोनखादों अमा बेदर जाखांबायानो माखासे दासो ब्लग लानो रोंबाय खामानि मावनानै थाङाखै ओंखाम जागासिनो नै थबलनै थबलथाम जाखांबाय बर्डनिबो इयावबो जागासिनो नै लाजियो इमान माहा गिदिर गिदिर मानसिफोर बर्डनि मानसिफोर ओंखाम जादों खाथियाव थांनानै भिडिअ लानो लाजिबाय आं नै गावसोर जाग्रोबावलायलायबाय मासि गाज्रि जोंनो हरब्रा बेदर दरसे दरसे न' नोंसोराबो जानोसै ब्लग नोंस्रा मालाय ओंखाम जाबाय गारि गाबस्रिं जालायबाय भिडिअ आंसो लानाय होननानै होजोब नङा दे नों लुकदासो आं बिस्कुट गांनै होदों गोलोमदै गोजाथार जाबाय बिसार जाबाय लांबाय rasanya mana youtuber video jadi mencela enggak ada foto lain ada enggak mana video नै लोगोफोर जोंना बे सारा जखार सारा थांसिगोन जोंखौ गारनानै नै दे kulumbai रायजोफोर bye जोंनि मालाय साख्रि मोनबाय मायाव मोनदों बुंनानै लादोब्रा दे आं फिसा साख्रि मोनदों नङालाय गिदिरसो हेल्थ डिपार्टमेन्टआव गिदिरसो हेल्थआव मोनदों आरो थांनांसिगोन माथो खालामनो उपाय गैया दिनै पार्टि जाहोबाय जोंखौ गारलांनो गोसो गैयामोन स्टाफखौ गाबलाय देलाय एसे नाथाय गारना थांनांसिगोन बिराद मिस खालामदों गाबलाय फैगोन देलाय एसे सम फैबाय थागोन आङो न'आव फैबानो फैगोन आङो जयन एकाडेमियाव 9 बोसोर दंमोन 9 बोसोराव बिराद रंजाबाय खुसि खालामबाय मिनिबाय दुखु दाहाबो खालामबाय एकदम स्टाफफोरा बिराद मोजां बिराद सनमान होबाय जों एकदम टीम हिसाबै थाबाय रंजाबाय अराय सम आं गोसोखांबाय थासिगोन बे बाथ्राखौ माब्लाबा बावनो हानाय नङा मायाव मोनदों जायगाखौ बुंनानै लादोब्रा आं दा धुबुरियाव मोनदों धुबुरि जि गोजानावसो थांसै आं थांबायबो थांबाय जि गोजानाव थांसिगोन न' दे आं लुंगि गानहैनोसै जाबाय खाना जाहोलांबाय जोंखौ दिनै बिनिनो पार्टिमोन ओमफ्राय सार होदोंमोन आरो पार्टि बिनिजों ज' जाबाय फिसा ब्लग लाबोबाय लोगोफोर दिनै ब्लगखौ आं बेखिनियाव फोजोबबाय दे बाय बाय होनदो दे बाय बाय